थांनाय 2003नि जे दिनैनि थारिखआव भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि बर'फोरनि जे आन्दलनकारिफोरनि गेजेराव मोनसे एकर्ड जानानै थांबाय बे फैनानै दिनै 24 बोसोर जाफैबाय दा बेवहाय दिनै मोनसे ग्रेन्ड सेलेब्रेटनि गेजेरजोंहाय बेखौ बरायदों एकर्ड डेखौ सेलेब्रेट खालामदों बेवहाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो क'क्राझार जिल्ला आबसु हिसाबै जोंखौ इनभाइट खालामदों जों बेवहाय पार्टिसिपेट हिसाबै बाहागो लाफैदों एसे बियो मोनसे जोंनि ऐतिहासिक एकर्ड डे आरो बेखौ लानानै आरो जिहेतु जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे आलादा रायजो सोमावसारनायनि गेजेरजों जुरिनाय दासिम जोङो मोनथाम एकर्ड जाफैबाय BAC BTC आरो BTR दा बेनि गेजेरजों जोंहा गोलाव लामा आवगायलांनांगौ दं हयथ' दिनै नैबे खुंथायनि गेजेरजों जिहेतु माखासे सरकारा मावनो लानाय आरो सरकारनि जे माखासे फोसावनो गोनां हाबाफारिफोरखौ दिनै बिथांमोना फोसावदों नैबे एकर्ड डेनि गेजेरजों आरो फैबाय थानाय समाव जोङो बे BTR बा जोंनि BTC ओनसोलखौ मोनसे जौगानाय लांनायनि गेजेरजों आलादा रायजो मोनसे जे सिमां बयनिबो बेवहाय जों जाफुंसार जाहैनो हागोन आरो दिनै बे एकर्ड डे हिसाबै जों बयबो बेहाय बाहागो लादों आरो बेहाय जोङो गोजोननाय मोनदों बेयो जों हारिनि थाखाय जौगानाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोङो बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय बिथाङा जोंनो माखासे गिलिर बिबानखौ होलांदों जाय गिलिर बिबानखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि जेरै जोंनि जाय बिथांमोना बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुभमेन्ट समाव आगदा आखि थानानै सोमावसारबोदोंमोन बिथांमोना बे बिबानखौ लानानै दिनै जातिखौ दैदेननायनि थाखाय खामानि मावदों बे हिसाबै दिनै जोङो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बा गुबुन फारफ्रोमबो बिथिङाव जों जौगाहोनां बे बागुरुम्बायाबो मोनसे जोंनि हारिखौ बिश्वआव सिनायथि होनाय आरो बेनि गेजेरजों जोङो खोब माने मोनसे जोंनि जे कालचारनि बिथिं बेवहाय जोङो दावखोनो हादों आरो मुलुगाव बर' हारि हिसाबै जोंनि जे हारिया जे मोनसे रिसर्स गोनां सर्स गोनां आरो जोंनियाव गोबां माने माखासे बिथिंजों जोङो दावगानो हायो बेखौ दिनै मुलुगाबो एक्सेप्ट खालामनो गोनां जादों दा बे हिसाबै दिनै गासै मोसाखावरि बिथांमोननिसिम साबायखर आरो जोंनि आसाम सरकार आरो BTC सरकार बिथांमोना मोनसे मोजां अर्गानाइजेसननि गेजेरजों बे हाबाफारिखौ जाफुंसार होबाय फैबाय थानाय समाव आरो गुबुन गुबुन इभेन्ट्सनि गेजेरजों बर' हारिखौ दैखांनायनि थाखाय जिहेतु खामानि मावबाय थादों आरो जोङो मावलांनो हागोन आरो बे ओनसोलखौ जोङो जौगानाय फारसे जों लाबोनो हागोन जोंहा फोथायनाय दं निश्चय